लोगोफोर नै गान खावगासिनो मालाय हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय दा जोङो लोगोजों आंजों सनालिजों आंजों थांनो नागिरदों सनालि मोनानि आब' मोनानियाव आलासि जानो नोंथांमोना नायलांबाय था माने ओरैबायदि थान्दा दाबो माने बिराद दोमैलु ओमफ्राय अखाबो हानो नागिरदों आरोना बेनि थाखायनो बिराद गोजान नालाय सुइटार लाखा मोनो नालाय ओमफ्राय गाननानै एसे गरमनि आरोना नै हर चीज खास है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा है जोंनि लामा मोनजिला मोनथिबाय ऐसी जीत अब चाहे जिंदगी आं मिथिगौला आरो जायखिया लोगोफोर बालिगावआव मोनफैबाय जोङो सिला फोथार खाथि जायो बालिगावआव ओंखायनो जों मोनफैबाय बेल' बेखौनो लानोसै जेबो लाया फैसा गैया हर समायाव दोनगोन लोगोफोर जोङो मोनफैबाय आब'मोनानि न'आव मोनफैबाय आरोना जोङो दासो माने एसे खाथियानो जायो दिनै हरसे थालांसिगोन ओमफ्राय गाबोन थांफिनसिगोन आरोना स' नोंथांमोना नायलांबाय था आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन जोङो मा खालामो मा मायो चिलो नै सासेया खर' सासो गारबायनो उन्दुनो लुबैबायनो गन्थं थैजोब्बाय गगा मोनजोब्बाय बेस्राया जोंबो उन्दुनो ओंखारजोब्बाय आरोना आंबो उन्दुनो ओंखारबाय गुड मर्निं गाइस नेक्स्ट डे खालि जोङो सिखारबाय मोखां सुबाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर अखासो हाबाय आरोना नै एसे अखा थाइफ्रिहांबाय ओमफ्राय दिनै अखा हागोन होननाय लिरनायाव दं आरोना अखा हागोन होननाय ओमफ्राय जोंथ' थाबनो थांगोन सानदोंमोन ओमफ्राय अखाया बारा हायोबाथाय एसे लेट जालांसिगोन आरो थांनाया बिदिनो 1तासोफोराव थांनाय जागोन आरो मानोना जोंहा आलासिबो फैदों नालाय न'आव सासेया मोखां सुगासिनो ओमफ्राय आंहा दहायनो सुखांखाबाय दहायनो मोखां सुनानै ओमफ्राय देलायनानै थाबाय आरोना लोगोफोर होबाय थादो आंजों लोगोसे गय बारिथार आरो सुर नुवाखै दे आरो खनसे उन्दुनो ओंखारबाय सासेया जों आब'मोनानि न' खाथियाव जोंखौ साहा लोंनो लेंहरनायखाय जोङो साहा लोंफैबाय आरोना लोगोफोर जोङो नागिनबो लोगोसे नायफादो आरोना साहा लोंनायजों लोगोसे जारलासो जोंजोबो लोगोफोर जोङो साहा लोंनानै फैखांबाय ओमफ्राय अखा हादों आरोना अखा थाइफ्रिगासिनो साहा लोंनानै फैखांबाय ओमफ्राय दा न'आव ओंखाम जाहैसिगोन आरो मोनबाय खोमा आब'आ संनानै दोननाया गोथावनो ना दालि गोथाव जाहैसिगोन आरो बानलु मेरेंगा ओमफ्राय नै मिथिंगा ना एवगासिनो आब'आ ना मैथा होगोन आरो ना मैथाजों नाजों बरिया जासिगोन आरो जोङो दा नै बानलु मेरेंगा दङ लोगोसे बानलु मेरेंगाखौथ' बिराद जानो हाखायो आब'मोनानो आरोना बेबो बिराद बानलु दं इसानाव बानलु मेरेंगा बानलु माबाया फिसा फिसाया बिदिया संगासिनो आब'आ नाया एसे खामफ्लेजोब्बाय आरो गरमा गरम ओमफ्राय दा इखौबो एसे एवसिगोन ओमफ्राय नै मैथाया रेडि जाखाजोब्बाय जोंना मोनबानो जासिगोन आरो दा आयौ लाजिजोब्बाय आयौ अखानायाव बेरायनांला नोंसोरो दल' थाथ'दो दा जोङो थांनो नागिराखै आरोना
ऐसा माबामोना आब' सासेमोना माने न'आव नालेंखर हरफायोनो नालेंखर फिथाइ बेखौनो जों लांना फैदों आरोना नालेंखर फिथाइ केमेराया माबा जादों गुबुंले जाबाय अखाजों नै न' लिरबायानो नै सासेया मोसासोबाय नै दुगियावनो मबाइलाबो गोलैजाबाय लेथ्रा जाजोब्बाय ओइ मा एसे मा धरननि मानसि ओमफ्राय माबा गोथाव नामा इ नालेंखरा बिगुरा गोबाखौ खनसे दानबानो टक मोनखायो आं लानानै थांगोन नालेंखर होनबाथाय एखे थैनानै थांखागोन आं नै दानखावगासिनो नै जोंहा आसोला जिग्रोदा दानगासिनो जोंहा थांनो रेडि जाखाबाय ओमफ्राय नैबेखौ नालेंखरखौ दाननानै लानानै थांसिगोन आरो होखावदो मालाय रोंसोगारोबो बिराद रोंसोगारो नै बै सासेया गुगा होनोबो रोङा जेबो रोङा आंसो रोंबावो आरो नै नैबेखौ आरो होख्लायबावनोसै मालायनि दानफ्राम दोननायाव इयाव मालायनि दानफ्राम दोननायाव कि जेरै मा होनो हामनाय मा होनो रानखांनाय गारायाव मा होनोथाय रानखांनाय गारायाव अर सुयो नामा रानखांनाय गारायाव एरथुफिननाय ना मा होनोथाय मिथियाहाय बुरिफोरासो रोंगो डायलग मारिनो बिगुरखौ जोङो जिरनानै गारगोन ओमफ्राय बिसा धुना बानायनानै मालाय सावगोन थावनो मबाइलाव नांनायबा हामथारगौमोन सानखाना नै दाननायखौ नाय नाखय मालाय बोलो गोरा बा आयौ माथो जाबायना नङा दानबाय थानायफोरा रोङोहाय सबसे रोंसिनि मोखाङाव नांगोन बायदिसो नुदों आङो नै ना सिखाखौ नायलाय नै मोखाङाव नांगोन बायदिसो नुबाय सबसे रोंसिनियानो ओमफ्राय गुस्रि आरो नोङो रोंसो आरो आं रोंसोगो आरो नै जोङो जासिगोन एबार गोथावनो लोगोफोर आंसो खावाखै दै इदि होननानै कमेन्टआव दाननो रोङांगोन इये रावबो होना दे नै जोङो नालेंखर जानानै फैनानै ओमफ्राय आब'मोनहानि रुमाव दसे जिरायथ'बाय जिरायनानै ओमफ्राय थांसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर जों थांनो नागिरबाय आरोना आब'मोनहानिफ्राय जों न'आव थांसिगोन आरोना अखा एसे फ्रि फ्रि हाबाबो थांसिगोन आरो नै माइनावा आब'मोनहानि माइनाव ओमफ्राय राजाया गैथ' आरोना राजाया गेलेहैदो अबेबा ओमफ्राय जों थांसिगोन आरो थाथ'दो होमबा लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव बाय नै फाग्लि माथो जाखो माथो मेसें बोथोराव आसा खालामनानै थानाया रावबो हौवायानो सग्राव फैयासैलाय मा लिरदोंथाय जोंनि खाफाला फाग्लि मा लिरनो गोदो जोंबो बरायनानै लाखानो रोङासै नालाय